फोनांथाव जाबायलै गोदान फुरा गामिखौ राननो हाया थोआ लोमा जाबाय आरो हरै साहाना सिबायफोर फैनानै लांफैनांगौ दैनि प्रब्लेमाव गोग्लैयै खालामनानै हरदों आरो सारा हरनानै दे सेनं गसाइगाव समस्थिनि MLA जिरन सार गावनि खामानि हरनाय महेन्द्रफोर ना बे दंफांनिमोन बे गोदो गोदायनिमोन आरो दा गोदान जाबाय MLA सारनि जाबायानो सप्ता खननै MLA सारा गावनो नायफैदों मोजाङै नायदिंदों आरो बिनि उनाव बोरि माखायाव बोरै एकदम नर्थ गंगियाथाराव आरो माखासे दैखरफोरा दुंख्रावनायनि जाहोनाव रानजोब्बाय होननानै खौरां मोनदों दा बेखौनो खौरां लाहैनो मोजां गाज्रि खबर लाहैनो एसे फैयो बेथ' सामासिबो लाबाय फैजोबबायब्रा बे थिंखियाव थांला बैयाव फुरा गामिखौ राननो हाया थोआ लोमा जाबाय आरो हरै साहाना सिबायफोर फैनानै लांफैनांगौ बाहाय बे सामासिबोलाथ' ओरै नारनो हाया नालाय बोखोनाल' होनो हायो दोहोनगुरि गामिनि बे JJMनि मोनसे दै रानग्रा बे मेचिना गाज्रि जानानै दंनो बेखौ वाब गोजौथारलै गसाइगाव सेनं गसाइगाव समस्थिनि MLA जिरन सार बिथाङा नायफैदों बिथाङा मा खोथा होलाङो दा दसे समनि उनाव एकदम 3 नम्बर दोहोनगुरि बेवहाय गोग्लैयो गोदान बरिं खालामफिनगोन नामा जेनेबा खालामनांसिगोन नैबे दा माबानि थाखाय दा दैया गदों गनाया गाहायाव खिन्थु थिंखिसिम थाङाखै माने गोदान जाबा साइडखौ एसे दावखोनांगोनदां औ नर्थ पार्टआव थबा होनानै ओरै जाहाथे दैया फ्ल' जायो औ मोजां गोदानबा एकदम जायगाखौनो बोस्लायथारनांगोन ना साइजआ ना मारै गोदानबो खालायखासिगोन औ खालि नोंखौ फैबा एसे देखायनानै होदो बे बनगारावबो बिदिनो जादों ओरै जादोंना गाहायाव बहायबायना दैयाव होखांनाय ओंखायनो जों बेखौ दावखोनांगोन आरो गोदान मोनसे प्रब्लेम थांखाबाय दा खिन्थु गोदान जासान्दि लोंग्रोनांगोन ना नैबे मेचिनजों गखो ना माजों गखो बेया मोननै थायो नालाय सार दोनग्रा मोनसे थायो एबा सामासिबो बोखावग्रा मोनसे थायो सामासिबोला जाहैबाय दै बोखोना होग्रा दै गनायबो एकदम दोहोनगुरिनि बे दैया राननानै गोजौआव टेंकियाव बोखोनो हाया जादों मेचिन गाज्रिनि जाहोनाव दा बेनिखायनो ओरै साहा ओनसोलथारजों एकदम जायगाया गोजौ जाबाय नालाय बांद्राय दैखौ मोना जादों आरो ना बै गोथौआव एसे जोबथानायाव थांनानै नायबावनो थाखाय थाबायलांबाय सारमोनाबो ओरै साहाजोंसो लायसै नामा दैखौ लाना फैबाय हरै गला एसेबो दोहोनगुरि गंगिया पस्ट अफिसनि सिङाव थानाय मैनागुरि दोहोनगुरि थाइसुगुरि लावख्रिगुरि दुमब्रुगुरि
बोरि माखा गोथै बारि माइनावफोर ओरै बेसेबांबा गुवार गासै दा जोङो दोहोनगुरियाव दंफैयो। गोदो बिराद बेसर जायोमोन, बेसर आबादा। दा माइ आबादा माबायदि जायो बेखौ माइ जानाय समाव फैब्लासो मिथिसिगोन। थाइसुगुरि दोहोनगुरियावथ' रानजोब्बायानो, थाइसुगुरियावबो रानबाय। गोदो जों उन्दै उन्दै समाव थोबसेबो रानामोन दैयानो। एकदम दैनि लेभेला, दैनि लेयारा खमायलांथारबाय ना मारै होननांगौ। दैयानो मानसिनि गोनांथार, दै नङाब्ला जेबो जाया। बेवहाय दै लोंग्रा गैयाब्ला जों बेसेबां खस्थ' मोनो। गय बागान, बे हाग्राखौ फोथैनो नागिरनाया गयानो थैबा बोरै जागोन? बे गोजा गोजा जानाया रानगोन नामा? नङा, दाख्लै सान्दुङाव गायबायना, माबायावसो गायनांगौ, अखा एसे हागोन होननानैसो। गया मोजां जाथारो। जायगायालाय रानथावथाव नङा हनै, गय बागानफ्रा, बिफांफ्रा सोमखोर सोमखोर। नालेंखर बिफां जायो, गय जायो, थालिराथ' जायो, जुंखाम जायो, जाजोबो। खम जाला बिदिनो जोबखा। लामा सेरनाबो नायबावनो हागोन। बियो ओरैनो 35-40 जाबायलै। गोदान होबाबो मोनहाला, बोनो हाला। देग्लायनो रासिन। आरो दंबावो मास मोनसेसोआथ' दै जायागौ मानि। सिमोनबो रानदों, ओमफ्राय माखासे रानद्रायजोबाखैमोन आरो। ओरै खोलाहा साइडनिफ्राय रोगानानै सोलियो आरो। दंफैयो गंगिया ओनसोलाव दोहोनगुरि। दोहोनगुरिखौ नायखांबाय, दोहोनगुरियावबो दैया रानजोब्बाय। ओमफ्राय दा थाइसुगुरियाव दंफैयो। दा थाइसुगुरिनि माखासे रायजो राजाफोरा जोंनि 1 नं गसाइगाव समस्तिनि MLA जिरन बसुमतारी सार फैनायाव ज' ज' ओंखारफानानै दिन्थिनानै होदों बबे बबे दैखरफोरा दै रानलांखो आरो मा मा जेंनाजों मोगा मोगि जानांनानै दं जोंनि रायजो राजाफोरा। दा बिथांमोननियाव फंनैसो जोङो मिथिनानै लानो। ओरैनो माब्लानिफ्राय रानखो बे आदै? सैत्र, दा बैसाग जोब्बाय, जेठ हाबबाय। ओमफ्राय बोसोरफ्रोमबो बेबायदिनो रानखायो नामा? देग्लाय बांसिन रानदों। सिगाङावथ' हरै साहाथारल' रानोमोन, दा एसे खोलाहाबो रानफैबावबाय आरो। ओमफ्राय ओरै गासिबो बे बोरिमाखा दुम्ब्रुगुरि बे लाइनाबो रानजोब्बाय। जारलालै। दा बे समाव आदैमोनहा रायजोनि जानानै नं गसाइगाव MLA जिरन बसुमतारी सारा सफैनानै दं बा नायदिंफैदों। बेवहाय नोंथांमोनहा नैबे गामिनि दै राननायनि बेलायाव माबा मोनसे अनसुंथाइ बा माबा मोनसे हेफाजाब होनायखौ लुबैयो नामा?
एसे लुबैदों लुबैदों माने जाहाथे बरिं खुरजाना होनो दैया रानबाय थायो बोसोरे जाहाथे बोसोरफ्रोमबो दै रानैया रानाबो हामगौ आरो बेनि थाखाय जों दै मोनजाबाय थानाय बेवहाय जों सरकाराव सुबिदा होदों आरो दा हामबाय दा जिरनसार बसुमतारी बिथाङा गासैखौबो नायदिंजोब्बाय आरो नायबावगोन बेवहाय गामियाव मा जादों मा जायाखै आरो दै राननायफोराव माबायदि रायजोफोरा खस्थ' मोनदों बेखौ बिथाङा सारा हजों गोजौआव सावरायनो माबा मोनसे सुबिदा लोंनाय दैनि थाखाय बेफोरबायदिखौ खालामनो थाखाय नोंथांमोनहाबो एसे खावलायहरदो आरो सारा दैनि प्रब्लेमाव गोग्लैयै खालामनानै हरथों आरो सारा अननानै दे गोजोन्थों